State Innovation and Transformation aayog Government of Assam Vice Chairman Roman Dekha Baksani Lucky Bazarau Common Facility Center Handloom Training Program and Common Facility Center Bekodang Baksani Lucky Bazarau Breziba Sani Takai Nizison Aizaferno Zidanani Training Hanatakai Handloom Training Program and Common Facility Center Bekodang State Innovation and Transformation aayog Government of Assam Vice Chairman Roman Dekha Dinini State Innovation and Transformation aayog Government of Assam बेखेवनाय समाव बेखेवनो मोनना गोजोननाय मोननायखौ फोरमायदों रमेन देखाया बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो बाक्सानि एडिसि बैजल उद्दिन खान बिथांमोना दिनैहाय भारत सरकार आरो आसाम सरकार आरो काउन्सिल जोंनि बिटिसि सरकार जितु मिशन मुलुग खामानि मावगासिनो दं जे जोंनियाव गोबां मानसि माने हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टजों नांनानै खामानि मावग्राफोर गोबां दं बिसोरखो खिन्थु प्रपार ट्रेनिं गैया बे प्रपार ट्रेनिं होनायनि थाखायनो गुबुन गुबुन जायगायाव ट्रेनिं सेन्टार जों खुलिगासिनो दं बिना फैसायै जों ट्रेनिं होनायनि बेबस्था खालामगासिनो दं बेजों लोगोसे स्टेट गभर्नमेन्टनिबो ट्रेनिं सेन्टार ट्रेनिं सोलिगासिनो दं एनजिअफोरनिबो ट्रेनिं सोलिगासिनो दं आरो जोंनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि दारैबो जोङो गामि गामि दा ट्रेनिं होगासिनो दं दिनैनि दिनावहाय खुनु बुस्थुआनो अभाब जानो मोना गावनि थाखा बाहायनायाबो दिनैनि दिनावहाय ट्रेनिंनि प्रयोजन जायो गावनि देहाखौ बाहायनायाबो मानसिनि ट्रेनिंनि प्रयोजन जायो बेखायनो दिनैहाय जोङो गामिनि दाग्रा जि दाग्रा आइजोफोरखौ जेकाट ट्रेनिं जाय बुस्थुखौ जोङो डिजाइन बानायनानै थाब जोङो मार्केटाव मोजां क्वालिटि दिहुननानै होनो हायो बिनि बागै जोङो मोजां ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ दिनै बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारा बे खामानिखौ मावगासिनो दं मानोना जोंनि आसामावनो बांसिन नर्थ इस्टआव बांसिन हेन्डलुमनि खामानि मावग्राफोर दं आरो बिनिनो जोंनि काउन्सिलाव बांसिन गतिके काउन्सिलाव बेखौ गुरुत्व सहकारै जों मावनांगोन दासिम बिटिसिआव 40टा समस्थियाव मोनबेसे समस्थियाव खामानि मावनाय जादों दासिम जोंहा 40टा कन्स्टिट्युएन्सियाव 40टा बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टारा अलरेडि कमप्लिट जानो थांगासिनो दं अलरेडि एक्टिभ जाबाय माखासे मावगासिनो दं आरो बे थाबैनो जोबगोन मैयासो जों बिजनियाव साब डिभिजनाव सुपारिनटेन्डेन्ट अफिस बेखेवबाय बुंनो लागा बेल' दुखुनांथाव बाथ्रा 17 बोसोर सरकार दानायाव बड'लेण्ड सुपारिनटेन्डेन्ट अफिसा कमप्लिटलि भारायाव दंमोन भारायाव निजा बबे मोनसे अफिस गैयामोन दा दिनैनि आथिखालनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा दिनैहाय जे जोङो फुल्लि जोंनि आवथायाव लाबोजोबनानै जोङो दा भारायाव जों थानाङाखै माने मोनफ्रोमबो सुपारिनटेन्डेन्ट अफिस मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव जोङो सुपारिनटेन्डेन्ट अफिस बेखेवनो थांगासिनो कमप्लिट जाजोब्बाय सार बिटिआरआव जाख्ल'नाय गैयाव बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियावनो इसिङारि जेनेबा बिनि ओंथि गैया जों बुंदोङो जों खुनु बिसिडिसि चेयारमेनफोरखौ फैसा जा होननानै जों खुनु डाइरेक्सन होनाय गैया आरो डाइरेक्सनबो होआखै आरो बे बिरोधि दलाथ' बेखिनिखौ बुंखागोन स्वाभाबिक बै समावबो जोङो बेबायदि अबस्थाखौ जों नुदोंमोन কিন্তু जोंनाव बिदि गैया না আজি আমাৰ যে এষ্টেক আছে আসাম সায়েন্স এণ্ড টেকনলজি এণ্ড এনভাইৰনমেণ্ট কাউন্সিল তেখেতসকলৰ লগত লগ লাগি বাক্সা জিলা বিষয়া আৰু তথা হেণ্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত সহযোগত ইয়াত এই ক্লাষ্টাৰটো খোলা হৈছে আৰু ইয়াত 45খন শালত এটা ট্ৰেইনিং দিয়া হ'ব যাতে এই মহিলাসকলে ভালদৰে ট্ৰেইনিং ল'ব পাৰে জেকাৰ্ড মেচিনৰ ট্ৰেইনিং হ'ব ডুবি মেচিনৰ ট্ৰেইনিং হ'ব এই ট্ৰেইনিং লোৱাৰ পাছত তেওঁলোকে এটা সেলফ এমপ্লয়েড হোৱাৰ এটা সুযোগ পাব নিজে জীৱিকা অৰ্জন কৰাৰ এটা সুযোগ আৰু সুবিধা লাভ কৰিব আজি আমাৰ লগত আমাৰ মাননীয় ধ্ৰুৱপ্ৰসাদ বৈশ্য ডাঙৰীয়া কো ভাইচ চেয়াৰমেন চিতা লগত ইএম ধনেশ্বৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া ধনঞ্জয় বসুমতাৰী ডাঙৰীয়া উপস্থিত আছে এষ্টেকৰ বিষয়াবৰ্গ আছে আৰু জিলাৰ বিষয়াবৰ্গ উপস্থিতিত এই ক্লাষ্টাৰটো মুকলি কৰা বুলি মই ঘোষণা কৰিলোঁ তেওঁলোকৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰা হৈছে আৰু সেইটো ডিপাৰ্টমেণ্ট আৰু বাক্সা জিলাৰ উদ্যোগত এইটো ব্যৱস্থা কৰা হ'ব दिनै 20 सेप्तेम्बर 2023 मायथाइ आरो दिनै जोंनि बे लोखि बाजार ओनसोलाव मानास लेन्डस्केपनि आन्दाराव मोनसे कमन फेसिलिटि सेन्टार मोनसे बेखेवनाय जादों आरो बे कमन फेसिलिटि सेन्टाराव 45 दिननि लानानै गासै 20 मानास प्रिन्स भिलेजनि गोरिब न'खरफोरखौ बेहाय जि दानो
फोरोंनाय जागोन आरो बिथांमोनखौ थांना थानायनि मोनसे राहा लामा होनो नागिरनाय जादों आरो बे हाबाफारिखौ गुबैयै जोंखौ मदद होफैदों आसाम सोरखारनिफ्राय एसटेक होननाय मोनसे डिपार्टमेन्ट लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभ आरो टेकनिकेल सापर्टखौ होदों बाक्सा डिस्ट्रिक्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट लोगोसे दिनैनि बे हाबायाव रुट लेभेलाव जेसेबांखिनि भिजिलेन्सनि खामानि दं बेनिफिसियारि सेलेक्सन खालामनाय रुट लेभेलनि मेन्टेनेन्स बेखौ मानास मावजि गेन्द्रि धोरोम ससाइटिया नायफिननाय जादों आरो आं आसा खालामो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि मानासनि प्रिन्स भिलेजाव थानाय गोबां गोरिब न'खरफोरा जि दानायखौनो गावनि थांना थानायनि राहा लामा मोनसे लानो हागोन आरो माखासे मानि गोदान मुगाजों गोरोबनाय स्किलफोरखौ सोलोंना लानो हागोन आरो सोलोंनायनि गेजेरजों गावखौनो गाव सासे खुद्र फिसा मोनसे इन्डास्ट्रियेलिस्ट खालामनो हानायनि सुबिदाखौ आं मोनगोन होननानै आसा खालामनाय जायो आरो बयखौबो खावलायनाय जायो जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिखौ जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनफ्रोमबो जायगायाव जुदि लायोब्ला इयुनाव जोंनि बे बिटिसि हालामा मोनसे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि इन्डास्ट्रिजोंनो थांना थानायनि राहा लामाखौ आं मोनजोबनो हागोन होननानै आंनि मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों बेखौ लानानै गोजोननाय दं गोजोननाय दङ आरो बेल' नङा बेयो जास्ट जागायजेननायल' जोङो गासै 100 मोनसे इयाव हेन्डलुम इस्टाब्लिस खालामनायनि थाखाय जोङो प्लेनिं खालामदों आरो बिनि थाखाय फाइनान्सियेल स्पन्सरबो खालामगोन एसटेक होननाय मोनसे डिपार्टमेन्टआ दा बेनिखायनो जोङो जोबोद खुसि आरो जोङो हाजासे जोबजासे आरो जाफुंजासे जोङो मावनो नाजागोन आरो सहायबो होनो नाजागोन गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 एनलाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड